खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि BTR निउसआव फिन बरायबाय आरो जायफोर आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालामदो। बाक्सा जिल्ला सिङाव थानाय सुबुनकाटा गामियाव ओरै भुटानजों नांजानाय रायजो जाग्राफोर, बिसोर बिथांमोना सरकारनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोनाखै, अन्थाइ खननानैसो जानांगौ जादों। सरकारनिफ्राय BTC सरकारनिफ्राय एसे अनसुंथाइ मोनोबा मोजां जागौ सानदोंमोन बिथांमोना। दा बावैनो जोंनि जायगायावबो COVID-19 मुलिखौ मोननो हासिगोन। मानो होनबा बेखौ सप्तासेनि बिथोरावनो मोननाय जाहैगोन। बेखौ देहा फाहामसालि एबा सावस्रि देहा फाहामगिरिफोरनोसो होग्रोनाय जाहैगोन। नों आं पाब्लिकनो होग्रोनाय जाथ'वा। जेनबा बेफोरखौ जाथारोबा बेमारफ्रा गिदिरबा होनाय जाहैगोन। जेनबा हस्पिटालफ्राव जेनबा ओरैनो गोरलै राहायै बायनानै मोननाय जाथ'नाय नङा। सावस्रि बिफाना दाबावैनो COVID-19नि मोनसे एप्स बानायसिगोन। बेखौ गोजौआव बानायगासिनो दं आरो बे बानायनायनि सिगां माखासे दुथांफ्रा एप्सखौ बानायदोंमोन। बेखौ बानायनायाव 10,000सो सुबुंफ्रा बे एप्सखौ डाउनलड खालामनानै खैफोदावसो गोग्लैनांदों। बे बोसोराव गिबि खेब हिनजाव मानसिया ट्रेन सालायदों। जेनबा माल लारि रोगाग्रा मानसि गाखोग्रा नङा दे। माल लारि रोगाग्रा ट्रेनखौ गिबि खेब हिनजाव मानसिया सालायदों। डनाल्ड ट्राम्पनि फेसबुक, टुइटार, इनस्टाग्राम ब्लक खालामनानै होबाय आयेननि बेरेखा पस्ट होनायनि थाखाय। बिनि टुइटार, फेसबुक, इनस्टाग्रामखौ लक खालामनानै होबाय आरो बुंनानै होदों जे आयेननि बेरेखा सोरबाफोर बिदि पस्ट होयोबा बिनि एकाउन्टखौ दाननानै होगोन होननानै बुंदों। आरो उनाव बिदि मानसिफ्रा बिदि जानला मोनला पस्टखौ होनो मोननाय नङा। मैया तामुलपुर महकुमानि स्पेसियेल एसिडआव तामुलपुर सोरखारनि थाग्रा न'आव सत्रनि गोदोनायाव आलायना थानाय थासारियाव मोननो हायो। बिथांनि मुंखौ बतीन्द्र बर' होननानै सिनायथि मोननाय जादों। जाथायनि जाहोनखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। जाथाया मा जाहोननि थाखाय जानाय? दिनै जाय एसेम्बलि इलेक्सननि बाजेट सेसनाव सेथि जिरायगोन, बेवहाय बिपिएफनि माखासे MCLA देरहानायफ्रा बेयाव जिरायनाय नङा होननानै बुंदों। बेखौ बुंदों 10 नं रौता बियाबनिफ्राय देरहासारनो हानाय MCLA बिथाङा। बिथांनि मुङा धनेस्वर गयारी। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे मोजां भिडिअआ थाबनो सौहैनाय बायदियै भिडिअखौ जोबजासे नायलांगोन होननानै बयखौबो आसा खालामनाय थाबाय। आं दिनै मोनसे खोथा सानदों जे आं गिबाबे भिडिअ लानानै फैनो होननानै सिगांनिफ्रायनो सानदोंमोन। ओमफ्राय आङो दिनै गिबाबे भिडिअ बानायनो सानदों। नोंथांमोना बयबो कमेन्ट खालायलायबानो जाहैबाय। आं बान्थाखौ मोननै किस्टिमाव खालायगोन। जेनबा फार्स्ट आरो सेकेन्ड मोननै बान्था खालायनो सानदों। सेथि बान्थायाव 500, नैथि बान्थायावबो 500। बान्थाखौ सानैनोबो समान हरनाय जाहैगोन। जेनबा कमेन्ट खालायनानै भिडिअखौ जोबजासे नायबानो जाबाय। मासलि कमेन्टखौ खालायथारनांगोन आरो लाइक, शेयार, साबस्क्राइब खालायनानै होनांगोन आंनि चेनेलखौ। ओमफ्राय माखासे लोगोफोरनो शेयार खालायनानै होनांगोन। जेनबा सासे मानसिया मोनसेल' कमेन्ट खालायनो हागोन। मोननै मोनथाम कमेन्ट खालायनो मोननाय नङा। जेनबा जाय मोननै मोनथाम कमेन्ट खालायदों बेखौ कमेन्टखौ दाननाय जाहैगोन। बेखौ सायख'नाय जाहैगोन। कमेन्ट रेन्डम पिकारजों सायख'नाय जाहैगोन। माने बेवहाय कमेन्ट रेन्डम पिकाराव डाबल कमेन्ट थायोबा बेखौ कमेन्टखौ दाननानै होनाय जायो। नोंथांमोना बेखायनो बयबो कमेन्ट खालायदो आरो लोगोसे साबस्क्राइब खालायनानै होदो। बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो। भिडिअखौ जोबजासे नायनानै बयखौबो थुलुंगाखांहोनो थाखाय मदद खालायो। मासलि भिडिअआ बेयो जेनबा 10K भिउ थांबानो जाहैगोन। जेनबा सासेयाव 5 मिनिट खरै नायनायबाबो जेनबा
50,000 वाट्स जानाय जाथारनांगोन। जेनेबा 10,000 भिउ इकुवेल टु 5 इन्टु इकुवेल टु 50,000 वाट्स टाइम जाबानो बे बान्थाखौ हरनाय जागोन। जेनेबा देरहागिरि बान्था मोनगिरिफोरनो बिथांमोना जाय जिमेलजों इमेल खालायहरदों, जेनेबा कमेन्ट खालायहरदों, नेक्स्ट देरहानायनि जेनेबा रिजाल्टनि भिडिअ लानानै फैबा बे इमेलजोंनो नोंथांमोना गाव गावनि एकाउन्ट नाम्बार, आइएफएससि कड बेजोंनो हरनो हागोन। नोंथांमोना जाय इमेलजों एसएमएस खालायदों ए इमेलजोंनो एसएमएस हरनांगोन नोंथांमोना। बिनि रिजाल्टखौ फैगौ फेब्रुवारिनि जोबथा सानखालि होनाय जागोन। नोंथांमोना बयबो अनसायलायनानै लाइक, कमेन्ट, शेयार खालायो। मासलि बयनोबो लोगोफोरनो शेयार खालायनानै होथारनांगोन आरो मोनसे कमेन्ट खालायनांगोन। मोनसेनि बारा कमेन्ट खालायनो मोननाय नङा। जेनेबा फेब्रुवारि लास्ट उइकआव 10K भिउ 50,000 वाच टाइम जाहैबानो बेखौ हिसाब खालायनाय जाहैगोन। बेखिनिखौ कमप्लिट खालायनो हायाबा बे बान्थाखौ हरनाय जानाय नङा। जेनेबा मासलि 50,000 वाच टाइम जाबानो बिनि हिसाबखौ साननाय जागोन। बिनि बारा जायोबाथ' मोजांनि खोथा आरो बिनि खम जायोबा बिनि रिजाल्टखौ साननाय जानाय नङा। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे मोजां भिडिअआ थाबनो सौहैनाय बायदियै।